गोसोमारदों नामा नोंसोरो? ओमफ्राय गारजाबाय? सोरबा ब्रेकआप जानानै थैनो गोसो जायो नामा? आयौ गिलु बालुनो दाखालि फेसबुकआव नुथारदों आंहा सोरबा गोसथोनाय मोनैनि खोमा फासि नांनानै थैदों। हामा दे सेंग्राफोर सिख्लाफोर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 दा आंनो केमेरामेन मोना 10 थाखा होजोबनांगोन। दे I love you सेंग्राफोर I love you मादैमोन मादैमोनखौबो I love you होननांगोन ना I love you माने आं नोंखौ अनो होननायसो जायो आं नोंखौ गोसथोयो होननाय जायाना नोंखौनो मादैबा आं नोंखौ अनो होननायसो जायोना सेंग्राफोरा दाना उल्टासो बुजिलायबाय आं नोंखौ गोसथोयो होननायसो बुजिबाय जोंनि जारला सेंग्राफोरजों मा होनबावनो टुकिसि प्यार करना दूर चल के प्रेम कहानी धीरे धीरे से आगे चलना दरस नैना बातें करेना रात की नींद उड़ेना जागन दे सेंग्राफोर थैबायलै एक छोरा
नेपाली राभा अच्छा दे